बिग ब्रेकिं निउज बारग' राज्यो सभानि एमपि बिस्वजित दैमारिनि फिसाज्लाया गोमानानै दङ। बिटिसि बिसायख'थिनि सिगां बिपिएफ दोलोनिफ्राय बिजेपि दोलोआव जयेन जाहैनाय बारग' राज्यो सभानि एमपि बिस्वजित दैमारि बिथांनि देरसिन फिसाज्ला अमित राज दैमारिया मैया सानजौफुनि 1 रिंगानिफ्राय गोमानानै दङ। अमित राज दैमारिया क'क्राझाराव थानाय रियेलिटी पाब्लिक स्कुलाव फरायो। रियेलिटी पाब्लिक स्कुलनि फरायसा अमित राज दैमारिया हस्टेलनिफ्राय गावनो खारखोमाना दंना सोरबा लांदों दासिमबो रोखा जाथ'वाखै आरो क'क्राझार पुलिसआ अमित राज दैमारिखौ नागिरगासिनो दं।